नुदों हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहानाव आलासिफोर फैनो नागिरदों आंखौ जाहोफैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर फैगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुखासिगोन ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहानि आइया दिनैहाय धनतेरास फुजा होनो नागिरदों लोगोफोर आं मिथिलायलाङा मा धनतेरास फुजा दिनैसो फार्स्ट टाइम मिथिदों नै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो नुखासिगोन माबायदि फुजा मारै खालामो स' बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै बिथिंजाय आङो साहा फुदुंबाय थादों लोगोफोर मेथाइ आरि जगार बानायबाय थाबाय ओमफ्रायो नै साहायाबो नै गोदौगासिनो गाइखेरखौबो बिसोर लाबोखादोंआनो ओमफ्राय नै बिथिंजाय आइया फुङावनो नालेंखरनि लादु बानायदोंमोन ना लोगोफोर नैबेनो ओमफ्राय नै साहाखौ आं हैनानै लाग्रोसै दा लोगोफोर नै बिथिंजाय दाउ गोदागासिनो आलासियानो गोदादों आलासियानो लाबोदों लोगोफोर सब लाबोखाजोबोआनो होनजायो लोगोफोर गासिबो लाबोजोबखादों बिसोरो मुला मैगं आलासि लाबोनो मुला फिसा नैबे अमा बेदर आलु ओमफ्राय टमेट' संगासिनो लोगोफोर नै आलासिफ्रानो संजोबदोंआनो नै नै बिथिंजाय ना एवगासिनो नै ना खर' ना मोदोम नै आइया इथिं मुला सायगासिनो मुला आलासिफोर लाबोनायमोन बियो अबेहाय नै अमा बेदरा मोनबाय ओमफ्राय अमा बेदर आलु टमेट' बेयो नै मोनबायानो ओमफ्राय इथिंजाय ना फ्राय ओमफ्राय नै इथिं माइरंखौबो लाबोदोंआनो बाट ओमफ्राय जोसा लाबोदों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आइया सुगासिनो माइरंखौ मानसिया 12 जन जागोन आरो नै बिथिंजाय मुला मैद्रु नै बिथिंजाय दालि जहल संबावदों लोगोफोर नै नैबे ओंखाम माइरंखौ सुनानै दोनखाबाय ओमफ्राय नैबे मा होनो पानिलाव ओमफ्राय दाउमोन आरोना लोगोफोर मोदानलायदों ओमफ्राय मानसिफोर मोखांखौ साइज नुदोंहाय गुफुरनो ना आगैसना आर्मिनो पुलिसल' जायो दानिया बिमाय पेहादो थांगोन नायनोनो आइ फिसा नायबांसै नों सिनायाखैना गावनि आंखौ सिनायजोबो आं बिबैदोबो थाया आं थांबाथ' बिबौदोबो थाया ओरैनोबा बिबौदो थायो सिदा देनाय दोङो ना नै लावजों दाउजोंआबो मोनबाय लोगोफोर नै दामाम गोथाव जाखाबाय लावखौबो बिसोर लाबोदों गोथावखानो ओमफ्राय दा आइया नालेंखरखौ आलासिफोरनो हरनो थाखाय नै खानो थाखाय दानगासिनो लोगोफोर आलासिफोरनो हरनो नागिरदों बेखौ जाबाय ना मोसादों मालाय
Tadi tak pi deh pi ya tapi tak pi nak kan? Ayah masak deh. Pi gorot pi. Amat tapi apa sih kada takar. Kamu go. Kitiman kada sana. Kemasas muka bo. Soरना? नै दा आलासिफोरा ओंखारलांबायानो लोगोफोर ओमफ्राय मोनाबायबो जों फुजाखौ रेडि खालामसै आइया दखानाव दसे थांग्रोनो नागिरदों आलासिफोर थांखांबा आइया दखानाव थांनानै माबा माबि लानानै फैसिगोन ओमफ्राय बिनि उनाव फुजाखौ होसिगोन आरोना लोगोफोरनि स' नै दायो फुजाया रेडि जाहांबाय लोगोफोर आइया रेडि खालामगासिनो Ini masak kenapa? Ribu. Ini kan selang tadi. Oh. Kita dong yo, kalau tabung lagi ya. Kalau pasang. Saya ikut